साइ मानसिफोरनि बागै स्पेशली जो तो बड़ो तो सिरे बाया आं मैंने कलेनो ना कर दी तब की TSF ने कॉलेज कमिटी ने ते टाउन कमिटी ने ते आबनो कारिबो TSF सेंट्रल कमिटी ते गोबां डिविजन नि फाइचार जो तो आदों सं सेरेंनाय जोगसं बरम गोनां जोगसं नरकजो तेनादो रोजा रोजा आनि खाफाखौ हामजाकमा ते पाइफ्लाया खोलोमा याफादो बर'नि सिमि चेन्नाय रमुई माया आंनि थांगौआ सौसु अरो गोबांखौ नासिगिनाय माने बुरि बुखु रकमं बांखौबो चला दाखु रकनो किसान लुक थामाखौ साकाव मामांनो बर' anyway नरक किसासा सगां जे रोजाबमुं खोनामानि अ रोजाबमुंनो जोंनि टाउन कमिटिनि ते कलेज कमिटिनि जोंनि आदं सम बर' जोंनो कयखा TSF नि कायसा रोजाबमुं सिनामलायनायनि नांनाय आबदनि बोखाव गलाय नवा नामा सिंसा जाखा तामनि माने TSF हाय कायसा अर्गानाइजेशन TSF नि रोजाबमुं सिनामनानि एबा TSF नि वानसुखौनो बोखाव जबै फाइनै सालनि जबानि सेंक्रा ग्लकनो ककथाय याफारनानि आबो गलाय कुदुक नरक अरो तंनाय रो अरो आसो गोबांमा चालाय सिख्ला सिख्लि बरम गोनां जोगसं साबो गोसो TSF नो हामजागै फायबाय एबा साबो गोसो TSF खालायनानै मुचुं आबोथ' आं सायमानिया फियाबा त्रिपुरा हाव आजायै तिप्रासा ओंगै एबा तिप्राजोग ओंगै TSF नि बेनार तलाव तुमुं साकनवाय साब्या दगै मानखाय आबो बुसुक रांसाक ति जरा आबो नरक बुसुक गुथुकाय वानसु आबो सायमानिया फियाबा आं वानसु रो ओ हासाकाव जोंनि त्रिपुरा हाव तिप्रासा याखे तिप्राजोग सं TSF नै सिनेमं रोनानिबो आबो बखायसा गोपालनि कक्सि हायनि बागै तिनि अरो जत आचुकजाक रांसाकनि ताखु बुखु बरम गोनां जोगसं जतनि थानिनो आनि कायसा कयमु TSF नि बागै ओभारऑल TSF नि बागै वाइसा खा कसम सुगै याफा खरबै नायला आं वानसुगो फाइनै साल गलाय वाना मासिंसा फानो नरहाय सेंक्रा ग्रक तंखाके आ साल रो बेबा याफावनो मचमै मानबाया देखदै कायसा रोजाबमुं सिनामनानि बोसा खरकसानो आजायरै सिख्ला सग्रोमाबाय बाक्सा आं दै आनि लगिसं गौतम देवबर्मा सिनि हपुं सापुंनि मुक्तरै गोबांमा मुक्तरैनो दं कासुका अ रोजाबमुं तामनि माले अ रोजाबमुंनि ककथाय एरें सिनामजाक ककथायबाय सिनामजाक नाया एबा खोनाय दंखुरो एरें ककथाय हायफानो बिनि नाहारमुं एबा हिलिकमुं आबो किसिसा वानसुकमुंबाय बायजाक नाया ते केसा ककनके रोजाबमुंनो नरक गोसो बोखाबाय याचाकनो आबोले आं सायमानिया आबो नरकनि थानि कायसा साकलायना मुचुकमानि के अ रोजाबमुंगो स्थायो ते गिफिलि फाया अ रोजाबमुंनि जत ककथाय वाइसाबायनो बाय थांगौ एक्सेप्ट TSF नै होनमानि सिमिनो बार गिफिलि फाय नरक काहामके खोनायनायखे सायमाननाय अ रोजाबमुं अमतिखेनो सिनामजाखा जे रोजाबमुंगो स्थायो ते गिफिलि फाया आं वानसुगो ककथायखौ खोनाय दंखाहाके हेलें सासा हायफानो मा दंनाय फियाबा अ जागाव जे खुरजाजाक
खरक थाम चिनि TSF नि थै रनाय रक TSF नि केबो थै रनाय रक दंगो बरक यांगो नरक नुखादा नेक्स्ट टाइम आं कबकनाय चिनि TSF नि टाउन कमिटी ते कलेज कमिटी रकनो महाय ते वैसा फ्रेशर जों खांके चिनि TSF नि बागै थै रलांनाय रकनि मांपिलिनो किसा कतर खालायै खालायनायनि बागै हायके फाइनाय जेनेरेशन दो नरक जतनो सिनि माननाय आरो नै बिसिं आंनि मकल बाय थांबाय आं खरकसा बरकनो नुग्रोखा आबंखा अलिन्द्र देबबर्मा बो TSF नि प्रेसिडेंट दंफुरु आं बो TSF नि सेंट्रल कमिटी को दंमानि बागै बेलाय गाना खालायै बबाय मा दंग्रोखा बेलाय वाना मा सिंसा साल फाइ दंगौ नरक खरकसा जेसुक सामुं खालाय मानो नरकनि लगी संगै और सामुं नरकनो लगी संग्रोनानै ओंथुन रोजा रोजा बरकनि एबा रासाय बरकनि सामुं खालाय मानथुं आबोनो दियायनाय तेकेसे कखंके तिनि जे अरो भिडियो फटेज फुनुक जाकमानि अबो फाइनालिया TSF नि तेबो गोबांमा फटेज रखनो तिनि अबो रिलीज होनाय आबोनि बागै अबो किसिसा खालायै सोनाम जाखा आं खाख्लायो चिनि कलेज कमिटी ते टाउन कमिटी रखनो बरक अबनो कताल खालायै तेसा शूटिं खालायै अबनो अपलोड खालायानो याखेबा भिडियो फटेज कारिवानो हनै सो नरक जतनो आनि कयमु आं बेलाय खामखा पुला फासिं जेफ्रु आं ओ हलो हापायो आफ्रु गोबां बर' रखनो सोंमुंनि बेचेबो कक सोंजागै दंबानि मिस्टार फ्रेशर्स ते मिस फ्रेशर्स नि बागै नरकनि हिलिक मानिनो रोंबाय गबलुं खालायना नांनाय जों परिमा बाय सिमि ओंया चिनि परिमानि बिसिंतिनो बसकामनि थिनां वान सुकनानि रोंनानि नांनाय ते केसा कखंके TSF अमो हाय कायसा प्लेटफर्म TSF दंनाय र बेलाय सरायोनो मा राव आं कयनाय जत TSF नि आदम सबनो नरक गोरा अंदि बसाक सराय खानो बेलाय कुथुक वान सुकनानि नांनाय आबो जों खरकसा फियाबा बुनि दखानि हाजार कायसा बाय बाक्सा ओंनानि नांनाय नरक जतनो आं कयनाय बेलाय गाहामखि परिनानि नांनाय लांमाओ बिजाबनो कादै ते मुंसा साबस्टिट्यूट करै हासाकाओ बेबा तंथक जाथक जत सान्दाय र रांसाक दिकसाक न फु रां पैसा नों थैगुरु केबल गिथांला नों गोथां दंफ्रु नों बाय लगिबो दंनाय थैयै थांखायबो नों बाय बाक्सा थांनाय आबंखा निनि एजुकेशन निनि बिजाब नों साब्रोमबो रोंनो नों बनो याफाव जाबनानि बागै एबा बोखाव बनो गोबांनानि बागै एक्सट्रा खालायै कायतरनो आलादा 24 घंटा रोगला दफानि कखनो वान सुकनानि बागै एक्सट्रा 24 आवर्स जों मानगला अबनि बिसिंगोनो जों साकनो सिनामनानि लांनाय आबो हाय गोबां मा एडुकेटेड पार्सन दङ दाबो हासाकाओ दाबुनि रोंनि बेलु एबा मुलाजा नर काहाम के साइमाने बॉर्डर मार्क्स ते पास खायनेरो दाबु मुंसा जागाव फानो एप्लाइ खायमानिया आबनि बागै एक्सीलेंट ओंनानि बागै नरक साइटकनि नरक जत सोलोंथाइ दंनाय रखनो आनि कयमु नरक अबहाय कायसा बेनार दङ चिनि हावो जे बेनार तलावो नरक साकनो सिनामै मानो तै नरक कुथु ओंनानि बागै थिनांनो पानजिनानि बागै फाइनाय सालनो याफाव सबनानि बागै नरक ओंखा सेंग्राग्रो नरक चिनि फ्यूचर पिलार तै चिनि दफानि बैकग्राउंड आबुनि बागै बेलाय वाना मासिंसे जरा नरक जतनो साइमानो आं कताल खे रायसानानि मुचुंगिया नरक जतनो साइमानो नोंनि बुसकां थिनां बेलाय क्रिटिकल सिचुएशन आ जरावो नरक साकनो
तेबो कुथुक ते कुचुक ख्लाइति सारानि बागै बेलाखेनो काहामखे पडिनानै नांनाय तै नरकनि वार्सुकमानिनो कुचुक डाइमेनसनो तलांनानै लांनाय आं रोजाबनि कक्ताय किसा साफिरानो अरो खरां रलायखा जों खरकनि तो दंगुनो अबनो गारि बुकुक मना देवी जमातिया तै दिबा जमातिया तंगमानि बर' बंनि सामं किसा तंगमानि बागै दिनै सकबायदिया तै अ रोजाबनि बागै तै स्पेशली मिस्टार गौतम देवबर्मानो बेलायनो हामबाय मारो नरक जत्तनि फासिंनि अंगै कलेज कमिटी तै टाउन कमिटीनि अंगै तामनि हिमाले थुया जाया खलायि और जापुनो नरकनि फासिं याफारनाय बागै स्टुडियो साब्रुमब्रुम न मोरगै दंगै जाव बुफुरुजानि तामनाय रक फाइनो बदिनो रेकर्डिं उंनो रेकर्डिं उंबाय पाइबो मास्टार खायनानि बागै भोकाल चेकनि बागै बाहाय गोबां मा जरा मारखा सो बिनि अंगै नरक जत्तनि थारिया बालाय बालायखेनो हामबाय याफारो तै अबो कुसुं कुसुंनि रोजा रोजा बरकनि रासाय बरकनि ककमां अंगै कासातु आबोनो दियायनाय सो बेस्ट अफ लक ऑल ऑफ यू नरक जत्तनो बेलाय बालायखेनो हामबाय आं अ रोजाबनि बागै तै मिस्टर गौतमनि बागै टाउन कमिटी कलेज कमिटीनि बागै हायनो हाय नरकनि थानि बरकनि बागै वाइसे याफा फरकनानिनो साननाय प्लिज बेलाय जराकमो कक्थाइसे थाइनि याफारबानि तमुनो जाया जुगिया तंखे नरक नाकारदि नरक जत्तनि थानि आनि खापंनि हामजातमा याफारि अरनमो थाक्सिनि कक लामकिसा याफारमानि जत्तनो हामबाय